आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। Oh my god! Tunggu mandeng. Ada James बेबायदि बोरायनांगौ नाङा। Grunti de James adaya burayaखै जे बेहा गोहो बोलो दङ आरो बेयो हाबाबो जायाखै। मेम्स बानायो ओमफ्राय आदा जेम्सनि बारै जानला मोनला होननायखौ माने नुदोंना दादा। वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। तो बिथांनाथ' बावनाय हुदाबो दं नङा होमबा रायजोफोर तो दुर्गा फुजायाबो मालाबा लोखि फुजा जायो नङा होमबा बिथांनिया तो बिनिखायनो आं सानदोंमोन जेरै नोंथांमोना साननाय बायदि माने बे दावहाया बेयावनो जोबथ'सिगोन नाथाय दसे थानानै ओरैबायदि फैबावबाय बिदिब्ला नायबावदो मा नोंसिना ओमफ्राय आंनि नाम लानानै भिडिअ इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा? तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरग्रोनाय थाबाय गिबियावनो रिक्वेस्ट खालामनाय जायो जायफोर बिथांमोना गोदानै फैदों तो बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो बेल आइकनखौ थुनानै ला आरो लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि गोदान चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै तो नोंथांमोना आंनि डिसक्रिपशन लिंकआव मोनगोन तो नोंथांमोना साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय तो दानिया जोङो नोंथांमोना नुखाबाय तो मैया आरो दाख्लैनिफ्रायनो बाजि स्टाइल जाबोदों आरोना तो बिथाङा गिबियाव मा बुंनानै लाग्रोदों तोब्ला जोङो नोंथांमोना खोनासंदो आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। बे नोंनि स्ट्रबेरी दुनियाखौ ना नोंनि थाखायल' दोन ससियेल मिडियायाव फैनानै बेखौ दिन्थिनाङा दे गोरोन्थिया सोरनि पाब्लिकआ मिथिखायो मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंनि कमेन्ट सेक्सनावनो नों मा एन्सार नागिरदों बे दंखाजोबो फारि फारि नायफिनबानो जाबाय तो गिबियावनो जों बुंनो थांबाय तो नोंथाङा जेथिया गावखौ रेसपेक्ट होजानो लुबैयो ना अब्ला जों निश्चयनो मालायखौ जोङो रेसपेक्ट होनानै लाग्रोनांगोन अब्ला मालायखौ बोराय होननानै नेवसिनाया जोंनि सुबुं सोदोमस्रिनि नङा मानि थाखाय होननानै बुंब्ला जे नोंखौनो बुंबाय साननानै लादो बे मासि गेन्द्रिद्रि हायथुथु बेलाय होननानै बुंबा तो नोंबोथ' थारैनो दुखु मोनगोन हरामी हो बेटा थिग बेबायदिनो आरो लोगोसेयैनो नोंनि जायफोर फेन बेस दङ एबा नोंनि जायफोर ट्रु फ्रेन्ड एबा नोंथांनि जाय ट्रु फेनफोर तो बिथांमोनाथ' थारैनो गाज्रि मोनगोन नङा होमबा मानो एफा मोजांखौलाय गेन्द्रिग्रि हायथुथु नांगौ होननानै नङा होमबा तो थिग बेबायदिनो बिथाङा बुंनानै होबाय जे जेम्सआ बोरायराय होननानै तो अब्लाथ' जेम्सनि फेनफोराथ' रागा जोंखागोन ना आरो जायफोर ट्रु फेन बिसोरथ' रागा जोंखागोन ना नङा होमबा तो बेनो आरो मेन काहानिया ओमफ्राय मोनसे खोथा जे जों जेथिया माने मानसि जाबाय मोनथाम बुस्थुआ दंखायो जोनोम जानाय आरो लोगोसेयैनो जुलि जानाय आरो लोगोसेनो जों थैनाय बेथ' जोंना जोंनि जिउ थासान्दियाव एबा जों जेथिया उजिदों जेला अब्लाथ' जोङो सानसेबाबो बोराय जाखानांगोन अब्लालाय जों बेखौ नेवसिनानै माथो लाब नङा होमबा तो नोंथाङाबोथ' सानसे समाव बुरियाथ' जाखानांगोनानो बेथ' बैसोनि थिननायसो आरो लोगोसेनो नोंथांखौलाय सोर लाइभ स्ट्रिमाव फैनानै नोंथांखौलाय मालायखौलाय बोराय होननानै बुंनो थिननाय नङा होमबा बेनो नोंनि मेन दाया नङा होमबा आंबो गाबदों नोंसोर आंखौ मेम्स बानायो ओमफ्राय आदा जेम्सनि बारै जानला मोनला होननायखौ माने नुदोंना दादा जानला मोनला मिम्स बानायदोंना नोंथाङासो जानला मोनला बुंब्र'ना लाग्रोदोंमोन बेखौथ' थारै बुंग्रोमोनलाय थ' बिदिबा खनसे नायफिनदों मा होनदों आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब'। आंनो नाङा एफा बोरायरायनो। मिम्स बानाय जेबो नङा मालायखौ लाजि फोनांलायनानै बिदि बानायनो नाङा ब्र आदा जेम्सखौ आंहा मोजां मोनो मा दानिया लाइनाव फैबाय नामा दहाय बुंबाय बोरायरायसो होननानै दानिया नै गावनो होनलायबाय मोजां मोनो ए मा खर'फ्रा थिग नंगौना नङालै सलेबाय जेनेबा बे नोंखौ लादो मादो होननायनियाव जेनेबा बे गावबा गावनि चइस ना जेनेबा सोरबाया एसे जेनेबा आंजों समानखौ गोसो जेनेबा फसायो सोरबाया जेनेबा दादायाथ' गिदिर जाबायबो नालायथो बेखायनोथ' जेनेबा गावबा गावनि खोथा बेलाय गावबा गावनि पार्सनेल खोथा नोंसो सोंबाय जेला जों बेखौ मिथियो जे जोंहा गावबा गाव मोनसे पार्सनेल चइस थायो आरो माने जों मोजां मोननाय मोजां मोनै थायो नाथाय ससियेल मिडियायाव सोरखौबा बोराय होननानै नेवसिनाय बोरायराय बुंनाय बेथ' नोंनि पार्सनेल चइसखौ नोङो बुंनो हायाना जे जेनेबा नों बुंनो हायो बेखौ आङो जेनेबा आदा हिसाबै बिदा हिसाबै सासे इउटुबार लोगो हिसाबै एबा जों इनफ्लुएन्सार हिसाबै जोङो बेखौ मोजां मोनो एबा जों आंनि पार्सनेल लाइफआव जाहाथे आं मोजां मोना हाबा जानो हागोन ना हाया आं बेखौ बुंनो हाया एबा आंहा बिदि इन्टारेस्टेड गैया नों बिदि बुंनानैबो बुंनो हायोना मा बोरायराय बेलाय गावखौबो गेन्द्रिद्रि बुंबा खम दुखु मोनगोन आरो लोगोसेनो दानिया बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदों बिदिब्ला जों बेखौ एसे खोनासंनि थ' बिदिबा मा नोंसिना ओमफ्राय
आंनि नाम लानानै भिडिअ इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा जेरै बानायदों बानायबाय थाना सोर सोरखौ बखियो बखिबाय था ओंखायनो आं जोंनि बर'नि ससियेल मिडियानि माखासे मानसिफोरखौ आं बुंनो लुबैयोलै जाय बिथांमोना ससियेलनि इनफ्लुएन्सार आरो लोगोसेयैनो जाय मानसिफ्रा इउटुबार बिथांमोना माने ससियेलनि माखासे आईटी एक्ट एबा ससियेल मिडियानि माखासे आईटी एक्टफोरखौ सेक्सन 107 एन्ड 1976 एक्ट बे कपिराइट एक्टफोरखौ बेखौ नायनानै मोजां नायनांगौलै फेयार इउसफोरखौ मिथिबायना मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंनि भिडिअफोरखौ क्रिटिसाइज खालामनो हायो निउस रिपर्टिं खालामनो हायो जाय ससियेल मिडियायाव थाखानाय बेखौ मिथिबायना एसे मोजां मानो फरायाब्रा आरो लोगोसेयैनो गिबियाव सोर बुंगोरनानै लादों दे जेनेबा जेम्सखौ सोर एवथुनानै लाग्रोनाय नोंसो दा जे नों एवथुना लाबाय नालाय अब्ला बिथांमोननि फेनफ्राथ' बुंखाबाय बेखौ बुंनायखौ बेखौ उथायनानै थिखोनानै दिन्थिहैबाय जे सोरबाया रागा जोंदों होननानै ओंखायनो रागा जोंनाय खामानिखौ मावना लाग्रोनाङा आरो लोगोसेनो मिमार्सफ्राबो ओरैनो थाट्टा होआथ' बे नों बुंना लाखाबाय गाव नों बुंना लाखानायखौसो बिसोरो लाबोनानै बिसोर मिम्स बानायना होबाय बेखौनो लाजिफिनबाय दानिया गोदाव सोरावनो आं दा दिनैसिमबो रावखौबो बखिया सोरबाया आंखौ माबा होनबासो आं बेखौ होनफिनो मिथिबाय एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना आं बे खोथायाव बुजियासै माने बिथाङा बुंनो नागिरबाय जे एनिथिं एमजे आरो लोगोसेनो एल'ग्रा बिथांमोना माने बेखौ गादबनानैसो दोननो नागिरदों एबा बिथांखौ माने डाउन खोख्लैनो नागिरनाय बायदिसो बाथ्रा बुंबाय ना बिथांमोनाथ' बिदि बुङाखै बिथांमोना गाव गावनि दुखु मोननायखौसो फोरमायदों नङा होमबा जाहाथे बेफोरबायदि बुंनाङा होननानै नाथाय गावना एसे बांद्रायबायदां थ' नोंथांमोना चेक खालामना नाय एल'ग्रा बिथांनिखौबो आरो लोगोसेयैनो एमजे बिथांनिखौबो थ' जोबथायाव आं बेखौनो बुंनो नागिरबाय जे ससियेल मिडिया ओरैबायदि मोनसे पावारफुल आरोना मिथिगौना थ' मोनसे बुस्थुखौ लोगो लोगोनो ओरैबायदि स्प्रेडबो खालामनो हायो आरो लोगोसेनो ओरैबो स्प्रेड खालामनानै नोंखौ लाजि फोनांनोबो हागौ थ' बेनिखायनो आं बुंनो लुबैयो ससियेल मिडियायाव फैदोंबा माखासे बाथ्राफोरखौ साबधानै लाखिनांगौ आरो बुंनायफोरखौबो नायनानै नोंथाङा माने साबधान लाखिनांगौ मानि थाखाय होनबा नों जुदि मालायनिफ्राय रेसपेक्ट लुबैयोबा अननाय लुबैयोबा नोंथाङा बैखौ रेसपेक्टबो होनो रोंनांगोन आरो अननायबो होनो रोंनांगोन थ' पाब्लिकआ मिथिखाबायानो दायो सोरनि गोरोन्थि नङा बिनि कमेन्ट बक्सआव दंजोबो बिथांनि एन्सारफोरा थ' बेनिखायनो आंबो लुबैयो जाहाथे ससियेल मिडियानि जायफोर इनफ्लुएन्सारा गावजों गाव रेसपेक्ट होलायलायो गावजों गाव एसे माने अननाय होलायलायो नाथाय जोंना रेसपेक्ट होनायाव माबा बोराय सोराय थांबाय थ' बेफोरनि थाखायनो गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना नुखाबायानो थ' जेम्स बिथाङाथ' जेबो गावनिफ्राय जेबो बुंगोराखै नङा होमबा आरो लोगोसे नोंथांमोना मिथिखायो कमेन्ट सेक्सनाव गोबां बाथ्रा फैयो नङा होमबा गाज्रि मोजां माबा माबि थ' गावनि कमेन्टखौ फरायनानै दिन्थिफिनबा दा गावनो लाजिगोन एबा बयनियावबो जाखायो जेथिया जोङो इनफ्लुएन्सार हिसाबै जुदि चेनेल थायो होमबा सोरबा हेटार्स थायो सोरबा लाभार थायो सोरबा फेन थायो नङा होमबा थ' बेनिखायनो आं बे बेलायाव बेखौनो बुंबाय जे ससियेल मिडियायाव ओंखारदों जेथिया माखासेफोरखौ सहायनानैबो थानांगोन आरो माखासेखौ नोङो नायालासिनोबो थांनो हानांगोन अब्लासो नोङो सासे साक्सेसफुल इनफ्लुएन्सार जागोन स' बास आं दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो आंनि सेकेन्ड चेनेलखौ थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम